खुलुमबाय लोगोफोर, नों जुदि थारैनो जानो सानदोंब्ला बाजो दाउ बायदि जा, नाथाय बाथ' दाउ दाजा। बाथ'आ रायज्लायनायावथ' गोबां रायज्लायो, नाथाय बांद्राय गोजौसिम बिरनो हाया। बाजोआ जोबोद खम रायज्लायो, नाथाय बयनिख्रुइ जौसिनाव बिरो आरो गुबुन दाउफोरनि गेजेराव बाजोआनो राजा। दिनै आं नोंथांमोननो मोनबा ओरैबायदि पइन्ट्स फोरमायनो सानदों जायखौ जों ईगल एबा बाजोनिफ्राय सोलोंनो गोनांथि दं आरो जिउनि जोबोद गिदिर सोलोंनो गोनां बे मोनबा पइन्ट्सफोरानो जाबाय। सेथियाव दङ ईगल फ्लाइ एलोन। बाजोआ हारसिङैसो बिरो आरो गुबुन दाउफोरनि रुजुनायाव बयनिख्रुइबो जौसिनाव बिरो। बाजोआ हारसिङैनो बिरगोन, नाथाय माब्लाबाबो दाउसा आरो फिसा-फिला दाउफोरजों बिरफाया। बाजोआ अरायबो बाजोजों लोगोसेसो बिरगोन, नङाब्ला हारसिङैनो बिरगोन। आरो बेनिफ्राय जों बेखौनो सोलोंनो हायोदि फिसा-फिसा सानग्रा सुबुंफोरनिफ्राय अराय सम गोजानाव था, नङाब्ला हारसिङैनो था, मानोना बेनो नोंनि थार समदि गावखौ बुजिनो आरो हमदांनो हानायनि। नैथि पइन्ट्स, बाजोनि भिजन एबा थांखिया जोबोद रोखा आरो जोबोद गोख्रों। बाजोआ गावनि शिकार एबा मैहुरखौ 5 किल'मिटार गोजाननिफ्रायनो नायना लायो आरो जेब्ला बियो गावनि थांखिखौ खेबसे नायना लायो, अब्ला जेसेबांखि गोब्राबानो जायाथों मानो बियो गावनि थांखिखौ मोनफुंनानैसो जिरायो। बेनिफ्रायबो जों गोबां गिदिर गियान सोलोंनो हायोदि गावनि भिजनखौ जेब्लाबो क्लियार लाखि आरो बेखौ मोनफुंनो थाखाय लामाया जेसेबांखि गोब्राबानो जायाथों मानो दा उनफिन, बै बाजो दाउ बायदि। थामथि पइन्ट, बाजोआ माब्लाबाबो गोथै जुनारखौ जाया। बियो अरायबो गोथां शिकार खालामो। बेनिफ्राय जों बेखौनो सोलोंनो हायोदि जाय जोंनि बारलांनाय दुखुनांथाव बुब्लिफोर बैफोरखौ गोथै होनना साननानै ला, अब्ला जों बै गोथै आरो गेसेव साननायफोरखौ गोसोआव दालाबो आरो नोंनि फैनो गोनां ताजा फ्रेश जिउ लामाखौसो ध्यान हो। जायफोर गोजाम दुखुनांथाव बुब्लिफोरा नोंखौ दुखु मोनहोयो, बैफोरखौ बैयावनो थाबोनो होदो। बेखौ आथिखालाव जागा दाहोसै, नङाब्ला बै बारलांनाय दुखुनांथाव जाथायफोरखौ गोसोआव जागा होबाय थायोब्ला नोंखौ माब्लाबाबो सुखुयै थाहोनाय नङा। बारलांनाय सानफोराव नोंहा जेसेबां गाज्रि जाथायानो जालाङाथों मानो, बैफोर गासैखौबो बावजोबदो। बाजोआ जेरै गोथै जुनारखौ जाया, थिग नोंबो बारलांनाय बुब्लिफोरखौ गोथै होनना साननानै ला। ब्रैथि पइन्ट, जेब्ला बारहुंखा अखा फैयो अब्ला बाजोआ जोबोद रंजाखाङो। अखा दामब्रा हायोब्ला गासै दावमा दावसायानो हाबखोमाना थायो, नाथाय बाजोआ जोबोद गोजोननायसो मोनो। जेब्ला गोब्राब बार बारो अब्ला बाजोआ बै बारनि मददजों आरो गोसासिनसो गोजौ फारसेसो बिरलांसिनो आरो बिरै बिरैनो एसेबां गोजौआव बिरलाङो दि जोमैनिबो गोजौआव बिरलाङो आरो बेनिफ्राय बेखौनो सोलोंनो हायो जे खैफोदनि गेजेरावबो गोजोननाय नागिर। आरो नेप'लियन हिलआ बुंदोंदि गासै गोब्राब थासारियानो जोंनि थाखाय मोनसे गेदेर जाफुंसारनायनि फिथाइ लाबोयो। अब्ला बाजो बादि नोंबो गावनि जाफुंसारनायनि बुब्लिखौ नागिर आरो जा खालि नों बै समखौ मोनथिहागोन, अब्ला गासै खैफोद एबा गोब्राबथियानो नोंनि गेजेन जागोन आरो नों बै खैफोदफोरखौ फेजेनना गोजौआव थागोन। बाथि पइन्ट, बाजोआ गावनि बासानिफ्राय गुरै एबा नरम हाग्राफोरखौ अरायबो दिहुनना गारहरो, जाहाथे बाजो फिसाया बै बासायाव कम्फर्टेबोलहै थानो दाहाथों। जुदि बाजो फिसाया बै बासायाव कम्फर्टेबोल थानो हमो, अब्ला बासायावनो थाबाय थानो लुबैगोन। नाथाय बाजोआ बेबादि माब्लाबाबो जानो होआ। बाजोआ जाथोसे दाउसो आरो बियो मिथिगौदि कम्फर्टेबोल जनआव थाब्ला माब्लाबाबो जौगानो हाया। देयार इज नो ग्र'थ इन कम्फर्टेबोल जन। आरो जोंथ' मानसिबावसो, नाथाय मानसि जानानैबो जे जोंनि माखासे मानसियानो बेखौ मोनथिबावा जे नों जेसेबांनो आजादियाव एबा कम्फर्टेबोल जनआव थागोन, एसेबांनो फैबाय थानाय समफोराव गोबां आनकम्फर्टेबोलसो जालांगोन।